बे समाव गासैखौबो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासैनिसिम आं खुलुमनाय जासिग्रोबाय। औ नंगौ, आं बे समाव दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय हालामनिनो 1 नं माइदांस्रि गामियाव। बे 1 नं माइदांस्रि गामियावनो जिहेथु जोंहा आनन्द मोसाहारि बिथांनि न'खराव जों सौफैनो हादों। बिथांनि न'खराव दिनै जोबोद नाजानायनि गेजेरजों मोनसे मोजां एबा नायथावना मोनसे ब्रह्म मन्दिर गायसननो हादों। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानो थाखाय बिथांनि न'सिम सौफैनाय जाबाय, जाहाथे बिथाङा बे ब्रह्म मन्दिरखौ माबायदि नाजानायजों एबा माबायदि बिथाङा खस्थ' खालामनानै बे ब्रह्म मन्दिरखौ गायसननो हादों, बिथांनिसिम जों जोंनि रादाबनि गेजेरजों मिथिना लानो थाखाय आवगायबाय। खुलुमबाय। आं सानजा जनाय आन्सलिक 1 नं माइदांस्रि गामि थागिबि आनन्द मोसाहारि। दिनै 2022 निफ्राय 2024 सन एप्रिल 23 अक्ट'आव बे सनातन ब्रह्म मन्दिरखौ अपेनिं खालामनाय जादों। बे अपेनिंआव हांख्रायजानाय आफाद बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि लीलाकान्त ब्रह्म आफा अपेनिं खालामनायाव आफाखौ हांख्रायनाय जादों। आरो लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिफ्राय मोदोम गुदुङै सोलिबोबाय थानाय बिरेन्द्र कुमार ब्रह्म आफादगिरि बारग' आफादगिरि आरो दा समाव बोसोनगिरि हिसाबै दङ आफाया। आरो लोगोसे जोंनि सानजा जनाय आन्सलिकनि आफादगिरि आरो नेहाथारि गपाल चन्द्र आफा, लोगोसे बे जोंनि सनातन ब्रह्म मन्दिर बेखेवनायाव लोब लोब नुजाफैनायाव आफायाव बाहागो लानानै दङ। दिनैनि 2023 एप्रिलाव बेखौनो बे सनातन ब्रह्म मन्दिरखौ फसंनायनि मुल ओंथिखौ आं बेखौनो बुंनो सानो। 2024 सननि बेखेवनायनि मुल ओंथि आरो बे ब्रह्म मन्दिरखौ बानायनायनि मुल ओंथिखौ आंनि गोसो बायदियै आं मावनानै दिरुननाय बेखौ आं बुंनो हाया। बेवहाय दिरुननाय आफा आंनि फिसाला गेदेर खन्देस्वर मोसाहारिनि नाजानायाव बे मन्दिरा नुजाथिदों, आंनि बोसोन होनायाव। लोगोसे आंनिनो फिसाला खन्देस्वर मोसाहारिनि फंबाय, गेजेर फंबाय बिमल मोसाहारि, बिनि माखासे बिदाजों सहाय खालामनाय रां रुफा एसे होनायजों बे मन्दिरा जाफुंसारदों। लोगोसे आरो उन्दैसिन फंबाय जोंमा मोसाहारि, बे जोंमा मोसाहारिया परदेसाव फरायनानै फैनानै बेबायदिनो आउट नलेज बायदिसिना लानानै बुहुम बिखानि मिथिंगाखौ सिनायनानै बिफाजों सहजुगिता होनानै बिदाखौ मदद खालामनायाव बे जोंमा मोसाहारि आफायाबो गासैबो हेफाजाब होनाय जादों। लोगोसे बयनिख्रुइबो बांसिन दुखु खस्थ'जों नाजानाया देरसिन बिदानिफ्राय मदद मोननाय जादों। आरो लोगोसे बे अपेनिं खालामनायाव दिनै जोंनि सानजा जनाय आरो बोखावै लखिमपुर जिल्ला आफामोननि नुजाथिफैनाय मदद होनायजों दिनैनि 2024 एप्रिल दानाव जोंनि बे अपेनिं खालामनाय फोरबोआ जाफुंसार जाबाय। आरो लोगोसे बे मन्दिरनि मुल ओंथिखौ जोङो बुंनो नांगोन एबा आं बुंगोन। मन्दिर होननानै बुङोब्ला जोङो एबा आंनि बेक्तिनि थाखाय बे मन्दिरखौ बानायदों आं बेखौ सानाखै। बानायदों आं गावनि बेक्तिजोंनो, नाथाय बे मन्दिरा सारा बिश्वनि जगत मंगलनि थाखायसो बेहाय जयग' होनाय जागोन एबा मुलुग मोजांनि थाखाय जयग' होनाय जागोन। एबा बे मन्दिरा आश्रम हिसाबै अराय जुगामि थानायनि मोनसे मिजिं लानानै मन्दिरखौ बानायनाय जादों। आरो बेवहाय गामिनि आइ आफा आरो न'खरनि गासिबो फिसा फिसौ लाफानानै अरायबो जगत मंगलनि थाखाय जयग' होनाय जागोन आरो सारिमुथि जिउ जिबिनि थाखाय मोजांनि थाखाय जयग' होनाय जागोन।
बेखौनो आं बुंथिनाय जाबाय एसेनोसै। सिगांनिफ्राय माबाफोर सिमां दंमोन नामा नोंहा दे बे नैबेसिम समाव बेफोरबायदि बेसेबां मोजां मन्दिर गायसनफैनो हाबाय गोदोनिफ्रायनो सिमांफोर दंखायोमोन नामा? आङो बियो दिनैनिफ्राय 2000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मन्दिर गायसननायनि मोनसे सिमां दंमोन। बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनो हायैनि अनेक जाहोन जालांबाय, अनेक बोसोर जोबलांबाय, नाथाय बेबायदि मन्दिरखौ मोगथाङाव लाबोनो हायाखैमोन। नाथाय बेनि जे दुखु, आंबो दासिमबो 22 बोसोर पुर'हित जानानै मन्दिर बानायनायनि गोसो इमान साननानै आग्रो मोनैयाव आंनि फिसालाफ्रा दिनै देखन देरबोबाय, हाबा जाबोबाय, बिमा बिफानि बोसोनाव दखान फहार बानायनो हाबोबाय। बैसोरनि हेफाजाबाव आरो आंनि बोसोनाव दिनै बे मन्दिरा जोंनि 1 नं माइदांस्रि गामियाव आंनि न'खराव सिमांनि मन्दिरखौ मोगथाङाव लाबोनो हानाय जाबाय। बेनिखायनो बे मन्दिरनि मोजांनि थाखाय आङो खावलायो जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिफ्राय जानानै मानगोनां प्रसारक आफामोनखौ अरायबो बे मन्दिरनि जुगामि थांना थानाय एबा जगत मंगलनि मोजांनि थाखाय माब्लाबाफोर जाहाथे बे मन्दिरखौ बानायनानै अपेनिं खालामनायखौ आरोबाव गोसोखांनानै सम लानानै बे मन्दिराव नुजाथिफैयो, बेखौनो आं खावलायो। आरो बे मन्दिरखौ आश्रम हिसाबैसो बानाय। बे समावनो जिथु आनन्द मोसाहारि बिथांनि बे जिथु ब्रह्म मन्दिर गायसननाय, बे ब्रह्म मन्दिराव गायसननायावनो बाहागो लाफैबावनो हादों बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिनो जिथु बोसोनगिरि बिथांनिसिम जोङो माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। जिहेतु बिथाङा दिनैनि बे ब्रह्म मन्दिर बेखेवनाय, बे बेखेवनायाव बाहागो लाफैनानै जोंनिसिम मा फोरमायगोन? आङो सिगां बड'लेण्ड बुब्लि बे निउस चेनेलनो गोरबोनि साबायखर होबाय। आरो दिनै बे एप्रिल दाननि 13 अक्ट', बे 13 अक्ट' नैबे जुनाय आन्सलिक ब्रह्म धर्म आफादनि बेन्दोङाव थानाय माइदांस्रि गामिनि आनन्द मोसाहारि आफानि न'खराव ओरैबादि गावसिनि न'खौनो बिसोरो मोजाङै लुना लायाखै, नाथाय इसोर सिबिसालि बे ब्रह्म धोरोम यज्ञसालि ओरैबादि बिसोरो बिफा बिमा फिसाला साथामजों ज' जानानै ओरैबादि मोजां बिसोरो ब्रह्म धोरोम यज्ञालय बा सिबिसालि खालामना लाबाय। बियो जोंनि मानसि हारिनि थाखाय बयनिबो बाख्नायजाथाव आरो बाख्नाय हाबा मोजां इसोरजों अनजानाय खामानिखौ मावदों। मानोना यज्ञआ खालि गावनि थाखायल' नङा, मुलुग संसारनि बयनिबो जिबिनि मोजांनि थाखाय यज्ञ। मानोना यज्ञखौ होनदों जि यज्ञआ गावनि गोसो गोरबोखौ सोदांनाय, सुस्रानाय, इसोरजों अनजानाय, बे जादों शास्त्रनि बोसोन। बे यज्ञनि गेजेरजों ब्रैमुथि जिबिनि बयनिबो मोजां जायो आरो बेजों जोङो जोंनि जिबि हारिनि जि बारमण्डल, बे बारमण्डलखौ सोदांनानै बयनिबो जोङो जिबिनो मोजां बार सोदांनानै राननानै मोनसे जायगानिफ्रायनो जों सानजा सोनाब सा खोला जेरावबो जों गोसारनानै जिबिनि मोजां खामानि मावनो हायो। आरो इसोरनि सोरजिनाय जिबिखौ खांनायाव लोब्बा लानानै इसोरजों अनजानाय ओंखायनो हाबा बियो। आरो बेजों मानसिनि जिउआ, मानसिया मोनब्रै मोनथाय लुबैयो, मा? धर्म, अर्थ, काम, मोक्ष। अर्थात जोंनो धोरोमबो नांगौ, जोंनो धन सम्पतिबो नांगौ, आरो जोंनो लुबैनायखौ सुफुंनोबो नांगौ, आरो जोंनो पुण्यबो नांगौ। नैबे मोनब्रै जिनिसाबो बियो जाफुङो बिनि गेजेरजों। आरो बेजों मानसिनि गोसो गोरबोआ मा जायो? जेरैबो सोदांनानै बियो जोंनि साननाय हनाय, मावनाय दांनाय गासैबो मोजां खालामनानै
जों मानसि हारिखौ जेरैबो साबेद मानसि खालामनो हायो। ओंखायनो नैबे मन्दिरखौ लुनानै आफाया खालि गावनि न'खरनि थाखायल' नङा, सारा सुबुं एबा जिबि हारिनिनो मोजां सानफ्रोमबो फुं मोनाब्लि इसोरनि मुङाव जग्याहुति होनानै बे जग्याहुतिनि गेजेरजों मुलुगनि गासिबो जिबिनि मोजां खामानि सानफ्रोमबो आफाया मावगोन। बेबादि बराद आरो बेबायदि साननाय हनाय गोरबोजोंदि आफाया दिनै गावनि न'खौनो मोजां गंसेबो लुना लायाखै, नाथाय इसोर सिबिसालि बे न'खौ नोंसोर आफामोनहा दिनै नुदों माबादि बिसोरो हयथ' जेसेबां बिसोर थाखा खामायदों दासिम बे सिबिसालिखौ लुनायाव बोसोरनै नांदों आंनो दहाय खिन्थादों। बोसोरनैजों ओरैबायदि बिसोर समायना बयनिबो मेगनाव नांनाय आरो बयजोंबो बाख्नायजानाय आरो बयनोबो मोनसे मोजां मावखिन्थि खिन्थादों। बिनि थाखाय आफानि खाथियाव रोजा रोजा साबायखर। आं बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि बोसोनगिरि आरो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बोसोनगिरि जानानै बे आफानिजों रोजा रोजा साबायखर होयो। आरो अरायबो आफानि आरो बिनि गथ' गथाय न'खरनि गासिबो जाहाथे मुलुगनि मोजां खामानि मावनायाव बिसोरनि साननाय मावनाय बिसोरनि बुंनाय आखल आखु जानाय लोंनाय जाहाथे अरायबो बेबादिनो मुलुगनि गोजोन लाबोनो हानाय मोनसे गोहो गियान मोन्थों, बेखौनो परम ब्रह्म आफानि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि फंनैसो दिनै बे आनन्द मोसाहारि आफानि जि मोनसे जग्यालय बा इसोर सिबिनाय सिबिसालि लुदों, बिनि थाखाय आङो आफानि खाथियाव जोबोद जोबोद साबायखर होनानै लोगोसे देग्लाय गोदान बोसोरनि जोंनि गोदान बोसोरनि दा 1431 बांला मायथाइनि बे आफानि लोगोसे बयनिबो सुबुं हारिनि गोसोनि मोजां हामलायनो हरनानै आंनि फंनैसो बुंनायखौ बेहायनो आङो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम सद्गुरु नमः। समाव जोंनो आरो दंबावो जिथु आनन्द मोसाहारिनि फिसाला जिथु कन्देस्वर मोसाहारि फिसाला गेदेरनो बिथांनिफ्रायबो जों मिथिना लागोन जिथु बे मन्दिर लुफुंनायाव बिथाङाबो बेसेबां नाजानाय दंमोन आरो बिथांनिफ्राय जोङो बेखौनो मिथिना लागोन जिहेतु नोंथाङाबो बे जिथु दिनै बेसेबा मोजां मन्दिर गायसननो हाबाय, बिनि सायाव नोंथाङाबो सिमांफोर दंमोन नामा आरो नोंथाङा बेसेबां गावनि खस्थ' खालामनानै बेयाव नांथाब नाजाबोदों? नंगौ। गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम साबायखर बावबाय बे समाव। दिनैनि बे गोथार सानाव आं नोंथांमोनखौ बाहागो लाफैनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि बे मन्दिर बानायनायाव बा लुफुंनायाव आंहा जेबो बिदि सिमां नुनाय गैयामोन। आंनि जोनोमगिरि बिफा बे आफानि बोसोन बायदि बे मन्दिरखौ दानबानि गेजेराव लुफुंनाय जादों। आंनाव बेफोरबायदि जेबो मन्दिर लुनायनि जेबो सिमां गैथ'मोन। आफानि गले गले बुंनायाव बा आफानि बोसोनाव आं मानिनानै बे मन्दिरखौ लुफुंनाय जादों आरो मा। बे मन्दिरनिफ्राय आं मिजिंथिदों आफाया बे मन्दिरखौ मोजां सालायलांगोन। आरो जों मिथिगौदि मन्दिर होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव गुबुन समाजाव जों एसेबां मोजाङै नुयो मन्दिरफोरखौहाय ओरैबायदि साब सिखोन लाखियो, ओरैजाय मा खालामो न'फ्राव जेरैहाय गंसे मन्दिर थानांगौ, जेरैहाय इसोरखौ जों सिबिनांगौ, इसोरखौ जों सिनायनांगौ। इसोरखौ सिनाय रोङाब्ला जोंहा बे बुहुमाव जेबो गैया। मानोना जों बयबो मिथिगौ सोरजिगिरि सासे दङ, बे सासेखौ जों सिनायनो रोंनांगौ। बिनि अननायावसो जों बुहुमाव गोजोनै थांना थानो हानाय बा सुबुं माहारि हिसाबै सासे फिसाला गेदेर हिसाबै जों बुहुमाव थांना थानाय गुबै मोन्थायखौ मोननो हायो होनना बुंदों। बेनिखायनो आंबो आफानि बुंनाय लेखायै आंनि हानायमानिखौ गोसो होसारनानै आङो सानै फंबाय सानैनि एसे अनसुंथाइजों आरो आंनि नाजानायजों बे मन्दिरखौ आं दानबानि गेजेराव लुफुंना होनाय जायो आफानो। जिहेतु नोंथांनि दिनै मन्दिर गायसननाय, बे मन्दिर गायसननायाव गोबां भाबामोना एबा गामिनि ओनसोलनि नोंथांमोननि ओनसोलनि भाबामोना बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनो। बेनि सायाव नोंथांमोना न'खरनि सासे गिदिर फिसाला जानानै बिथांमोननिसिम मा साबायखर जासिगोन? बे समावहाय आङो जोंनि बोखावै लखिमपुर जिल्लानिफ्राय जोंनि गाहाय आचार्य बाबा सौफैनो हादों। आरो लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला बेन्दोङाव थानाय गासैबो जिल्लानि ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरि आइमोन बाबाना सौफैनो हादों आरो गामिनि आरो आन्चलिकनि गासैबो सौफैनो हादों। दा बे समावहाय आंखौ बे समावहाय बा आफानि
लेंहरनाय बायदि खावलायनाय बायदि जाबायदियै बेवहाय समजों लोगोसे आंहा इसेबां खस्थ'नि गेजेरजों फैनानैब्लाबो दान्दिसे आंनि गोसोखौ बा न'खरखौ गोजोन खालामफैबाय बा मन्दिरखौ बेखेवनायाव बाहागो लाफैबाय बिनि थाखाय आं आरो बुंस'नो हायो आंहा बेयाव माखासे बुंनो हायो गोबांखिनि आंहा माबा दङ साबायखर बावनांगौ आं बेयाव बिनि साबायखरखौ आं होना फोजोबनो हाया आंहा रोजा रोजा साबायखर बावनायनि गोबाङा थाबाय बेवहाय आरो आं बे हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौथि खौथि रोजानिबो गोजौआव खौथि खौथि आंनिफ्राय साबायखर थाबाय जाहाथे बेफोरबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो गुबुन न'खरावबो बिदिनो समाज मोजां फोसाबनाय बर' हारिनि जौगानाय बायदि न'खरनि जौगानाय बायदि समाजनि जौगानायाव जि बाहागो लानाय बेबायदि मन्दिर गायसननायाव जि बाहागो लायो बा बेखौनो आं खावलायनानै खावलायो आरो मा गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन